माने जोंना जाहैबाय बीटीसी नि कन्स्टिट्युएन्सि मोनफ्रोमबो कन्स्टिट्युएन्सियाव माने 40टा कन्स्टिट्युएन्सियाव बीपीएफ दला रेलि खालामदों पाब्लिक मिटिं प्लास थाबायनानै जोङो स्ल'गान होदों आरो बेखौ थांनाय 13 थारिखनिफ्राय आरम्भ खालामदों। दिनै आंनि समस्तियाव नैबे थाइखा जरायाव बे प्रग्रामखौ खालामदों। बेवहाय जोंहा जोंनिनो आफादगिरि आगोलनि बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि फैदों आरो बिथांजों लोगोसे जोंनि बीपीएफ दलनि साफ्रोमबो सेनियर दैदेनगिरि बिथांमोन फैदों। जोङो रायजो राजानिसिम दानि सरकारा जेरैबायदि रायजो राजानो कमिटमेन्ट होनानै भुल खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि भट लानानै दिनै जि बीटीसी सालायदों, किन्तु गावसिनि खोथा होनाय रायजोफोरनो जि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ दिनै लाखियाबालानो गावसिनि रां रुफा खामायनायनि थाखायसो बीटीसी सालायनायखौ जों नुबाय थादों। दा बेफोर खोथा बाथ्राफोरखौनो जोङो दिनै रायजो राजानो बुंफोरनानै होदों। दिनै बीटीसीखौ धंस खालामबाय। बीटीसीनि पावार एन्ड फांसनखौ दिनै आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय। जि पावारफोर दङमोन, जि क्षमता दङमोन, बे क्षमताफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोनहा खोमानानै लाबाय। एपइन्टमेन्ट होयोमोन जोङो जोंनि मानसिफोरनोनो 4 ग्रेड 3 ग्रेड जोङो साख्रि होयोमोन। दिनै 2.5 बोसोर बारलांबाय, 3 बोसोर जानोसै बे गभर्नमेन्टआ सासेबो साख्रि होआखिसै। माने जों मिन्थिनाय बायदिब्ला बे साख्रि होनो हानाय क्षमताखौबो बिथांमोना खोमानानै लाबाय। जोङो बीटीसीआव फरेस्ट डिपार्टमेन्ट, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टफोरनिफ्राय रेभिनिउ कालेक्सन खालायोमोन। बाजार बायदिसिनानिफ्राय रेभिनिउ कालेक्ट खालामनानै बीटीसीनि एक सेकारावनो जमा खालायोमोन। बे फैसाजोंनो जोङो फिसा फिसौ खामानिफोरखौ मावोमोन। जेरैहाय जोंनि इमिडियेट खामानि नांगौ, अबावबा स्ट्रिट लाइटनि, जोंनि अफिसनि सालायनाय खरसाफोरखौ, रेकारिं एक्सपेन्डिचारफोरखौ जोङो बेजोंनो मेकआप खालायोमोन। किन्तु दिनै नुनो मोन्दों बे सरकारा जि रेभिनिउ कालेक्सन खालामनो हानाय क्षमता बेखौबो खोमानानै लाबाय। 16टा डिपार्टमेन्टनि पावार क्षमताखौ बिथांमोना खोमानानै लाबाय। बेबायदिनो बीटीसीखौ माने जेबो गैयै अबस्थायाव खालामनानै लाबोबाय। दा बे रोखोम जुदि जायोब्ला बीटीसीनि अबस्थाया धंस जागोन। दिनै रांखान्थिनि अभाब जादों, ओरैबायदि अभाब जादों। गभर्नमेन्टआ बीटीसी गभर्नमेन्टआ खुनु जायगायाव दालां बानायनाय, न' लुनाय, स्कुल लुनाय, क्लाब लुनाय, बायदिसिना लामा बानायनाय, इरिगेसन बानायनाय बेबायदि स्किम हमैनि खारनावहाय थाखा फैसाया जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि मिस्ट्रिफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि गामियारि खामानि मावनानै जाग्रा, लेबार मावनानै जाग्रा मानसिफोरनाव फैसाया सार्कुलेट जायाखिसै। जायनि थाखाय दिनै मानसिफ्रा गभर्नमेन्टनि फैसा एसेबो सहाय मोनैनि थाखाय गोरिबनिफ्राय गोरिब जालांगासिनो दं। आरो बे रोखोम जुदि गोबाव बोसोर थाङोब्ला जोंनि बीटीसीनि रायजो राजाफोरनि रांखावरिनि अबस्थाया गोदो बीटीसी दानायनि आगोलाव जेरैबायदि गाज्रिमोन बेनिफ्राय आरोबाव गाज्रिसिन जागोन। गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव जेरैबायदि रां रुफानि प्रयोजन जादों, बे रां रुफाखौ जुदि सरकारि बे खामानिब्ला अनुदानफोरनिफ्राय मोनाब्ला जोंनि मानसिफ्रा गावनि फिसाफोरखौ मोजां स्कुलाव फोरोंनांगौआबो खस्थ'खर जानानै फैसिगोन। दा बेखायनो जोङो बीपीएफ दल हिसाबै जोङो बेखौ जिरायनानै थाया। रायजो राजाफोरनिसिम जों बे मेसेजखौ होदों आरो फैगौ इलेक्सनाव, MP इलेक्सनाव जों ज' जानानै बीपीएफनि जाय केन्डिडेट जागोन बेखौ देरहाहोनानै जेरैखि जाया बीपीएफखौ आगोलनि बायदि जेरैबायदि सक्तिशालि मोनसे दलमोन बेखौ जोङो खालामफिनगोन आरो बयबो रायजो राजानि सहाय लानानैनो फैगौ बीटीसी इलेक्सन आरो MLA इलेक्सनावबो जों देरहाहोनानै आगोलनि बायदि जों बीटीसीखौ सालायफिनगोन। आंनि समस्तियाव आगोलावबो जोंनो बयनिख्रुइबो बांसिन भटार दंखायोमोन। दा बे समावहाय UPPL, BJP, RSS, पुलिस, प्रशासन ज' जानानै खुंग्रिं बायदि माबायाव भट सेन्टाराव जेरैबायदि गन्डगल खालामनानै जोंनि मानसिफोरखौ भट होहोआबालानो बिथांमोनहा गावसोरो भटखौ बुजोब्बाय आरो बेखौ रि-इलेक्सन क्लेम खालामनायावबो प्रशासना रि-इलेक्सन खालामनानै होफिनाखिसै। दा बे खारनावसो बिथांमोना देरहादों। दा बेनि उनावहाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामदोंमोन, UPPLनि नेताफ्रा जेरैबायदि खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन, बयनोबो अरुणोदय स्किम होगोन,
न'खर न'खर सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन बायदिसिना लामा बान्दो बानायना होजोबगोन बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड बायदि खालामगोन बोसोरनैनि उनावहाय सुइजारलेण्डआव रावबो थांनांनाय नंला बड'लेण्डआनो सुइजारलेण्ड जाखासिगोन बायदिसिना बुंनानै जेरैबायदि खोथा होदोंमोन बे खोथा होनायनि मोनसेबो दिनै खामानि जायाखै बेखौ रायजो राजाफ्रा दिनै नुजोब्बाय बरन्स IUY न' मोनग्राफोरनिफ्राय दिनै 2,000 2,500 3,000 फैसा जादों बेखौ बयबो हरनांग्राफ्राव दुखु दङ आरो जायफ्रा मिन्थिदों बिसोरबो गाज्रि मोनजोब्बाय दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा UPPL खौ जोगारखाबाय बियो निश्चित आरो BPF खौ समर्थन होनो बिथांमोनहा इलेक्शननि समखौसो नेगासिनो दं। नुनो मोनो थांनाय बावैसो सिगां UPPL दोलोबा BPF नि सिङावबा 300-500 जनसो हाबदों होननानै नुनो मोनदों बे बेसेबां सैथो? बिथांमोनहा लाबोनानै देखायनाय साफा देखायो बिथांमोनहा सोर बेवहाय BPF नि रावबो गैया दस्रानि रावबो गैया जों जि खोनादों खुंग्रिनिबो मानसि गैया मिटिंखौ खुंग्रियावनो खालामदों आरो नोंथांमोनहा नाय प्रमद बर'आ जेब्ला आर'नाइ सोनो थांदोंमोन बे सोहैजानो नागिरनाय मानसिया सोजानो नागिराखैमोन बेखौथ' नोंथांमोनहा खेयाल दङ सियाराव जिरायनानै जायफोरनो आर'नाइ सोदों जों थाङोब्लाथ' बयबो गसंगौमोन खिन्थु सासेबो मानसिया गसङाखै गोसो गैया सोजादों दा जों जि मिन्थिगौ बिथांमोनखौ उइमेन्स डे ओरै दङ ओइदिनखालि प्रमद बर'बो फैगोन नेताफोर फैगोन आरो नोंसिनि हाखौ होसिगोन होननानै बै हाग्रायाव हाबनाय मानसिफोरखौ लेंनानै लाना फैदों दा बेवहाय थांनाय बावैसो होखारजानाय मानसिफोरबो दङ हा मोनगोनब्ला थांजागोन खोमा होननानै बिथांमोना फैदों दा बिथांमोननो आर'नाइ सोनानै BPF निफ्राय UPPL आव हाबनाय बिथांमोना देखायदों दा जोङो लोगो मोनबाय बायबा सोंगोन बै मानसिफोरखौ आर'नाइ गाननायखौ नोंथांमोनहा BPF मोन ना UPPL मोन बिथांमोना बेखौ सोङोब्ला डेफिनेटलि बुंगोन जोंथ' भटखौ UPPL नो होदोंमोन गोदै खोथा बुंनायखाय जोंखौ दिनै BPF सो साजायबाय बिसोरो आरो खेबसे गाज्रि मोनबावगोन UPPL नि नेताफोरखौ जोङो नोंथांमोननि दोलोनि जिथुनाखि MP इलेक्शननि थाखाय खामानि मावनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों दङ बिजाथिनि सायाव माबायदि रेडि जाना दं सारमोना गोख्रों बिजाथिखौ दासिमबो डिक्लेयार खालामनाय जायाखै जाहा दाख्लै बरमायाव कनभेनसन जायोब्ला बेवहाय मोनसे डिसिसन जादों अक्ट'बर मासाव क'क्राझार समस्तिनि थाखाय क'क्राझाराव मोनसे गिदिर रेलि खालामनाय जागोन उदालगुरि समस्तिनि थाखाय उदालगुरियाव गिदिर समस्ति रेलि खालामनाय जागोन आरो बे रेलियावनो माबानि केन्डिडेटनि नामखौ डिक्लेयार खालामगोन गतिके बे समसिम बयबो रायजो राजाया निश्चित थानांगौ आरो रावबो माने उमुखौ होनांगौ थुमुखौ होनांगौ होननानै रावबो दाबि खालामलायनो नाङा सुस्थ' बाहायनो जाय मानसिया दिल्लीयाव खामानि मावहैनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनो हागोन बेबायदि व्यक्ति नायनानै जोङो सिलेक्ट खालामनानै हरगोन पार्टिया जुदि डिसाइड खालामोबा सारनिफ्राय गोसोआव दं नामा MP सिखारनायनि बिजाथि जानायनि नोंथांमोननि पार्टिया जुदि नोंथांखौ डिसाइड खालामोबा दासिमबो बे रोखोम रायलायनाय जायाखै समाव रायलायगोन दासिमबो बे रोखोम रायलायनाय जायाखै खुनु व्यक्तिनि नाम लानाय जायाखै दासिमबो गतिके सोरबा आंखौ होयोब्ला आंथ' थांगोन बायदिसिना बे बुंनायनि दा खोथा फैया बेखौ डिसिसन लागोन गोजौ लेभेलाव जाहा CWC दङ आरो बेनि आगोलावहाय जाहा PMB दङ पलिसि मेकिं बडि दङ बेवहाय रायलायलायगोन आरो जोंनि प्रेसिडेन्ट साहाबा बिथाङासो डिक्लेयार खालामगोन मोनसे कुइसन सार नोंथांमोननि BPF सोरखारनि रुजुनायाव दानि UPPL सोरखारा मा स्टाइलनि खामानि मावनायखौ सारमोना नुनो मोनो बेथ' सरखार UPPL आ सरखार हिसाबै खामानि मावनाय बायदि जों नुवाखै बेवहाय NGO फोरनि हेडक्वार्टार बायदि जों नुनो मोनदों गोबांथार NGOफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गभर्नमेन्ट स्किम गभर्नमेन्टनि खामानि मावनाय जि सिस्टेम बेवहाय NGOफोर बुंनाय बेखौसो जों नुनो मोनदों फर एग्जाम्पल बिथांमोनहा आगोलनि गभर्नमेन्ट जेसेबां स्किम मावदों बेथ' सरखार UPPL आ सरखार हिसाबै खामानि मावनाय बायदि जों नुवाखै बेवहाय NGO फोरनि हेडक्वार्टार बायदि जों नुनो मोनदों गोबांथार NGOफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गभर्नमेन्ट स्किम गभर्नमेन्टनि खामानि मावनाय जि सिस्टेम बेवहाय NGOफोर बुंनाय बेखौसो जों नुनो मोनदों फर एग्जाम्पल
बिथांमोनहा आगोलनि गभर्नमेन्ट जेसेबां स्किम मावदों माने प्रथमनिफ्रायनो मोनफ्रोमबो स्किमफोरनि सायाव माने इनभेस्टिगेट खालामनाय जागोन माने नायगिदिंनाय जागोन आरो खामानि मावदोंना मावाखै गासैबो खालामजोबनानै कारापसननि खोथा बिथांमोनहा लाबोदों आरो दाख्लै प्रमद बर'आ बुरजाथार फाइल मिडियानि दारै देखायनानै बुंदों कि कारापसन खालामदों ओरै खालामदों जे हाग्रामा महिलारि आरो BPFनि नेताफ्रा जेलाव थांनांगोन बायदिसिना खोथा बुंदों दा बेखौ अडिट खालामहोदों मोनसे NGO मोनसे संगठनखौ आं NGO होननानै बुंबाय बेयो मोनसे संगठन निपक दिल्ली बेस दा बिथांमोनहा अडिट खालामनो हानायनि अधिकार गैया बेखौ अडिटर जेनेरेल AG अफिसनिफ्रायसो एकाउन्टिं खालामनाय जायो अडिट खालामनाय जायो आसाम गभर्नमेन्टनिखौबो खालायो एखे AGआनो आरो बेनिफ्राय BTCनिखौबो खालायो AGआनो बेल' मोनसेल' संगठन बे गभर्नमेन्टनि संगठन जायहा अडिट खालामनो हानाय क्षमता दङ भुल जादोंब्ला भुल बिथांमोनासो बुंगोन शुद्ध जादोंब्ला शुद्ध बिथांमोनासो बुंगोन खिन्थु प्रमद बर'आ दस्रा संगठनखौ जि अडिट खालामहोदों जोंथ' मिन्थिगौ जे 17-18 माबासिम भिडिअ माबासिम माने बाजेटसिम 17 आरो 18 सिमा AGआ अलरेडि क्लियार खालामखांबाय बिनि सायावबो जुदि बै डिपक'आ जुदि अडिट खालामबावदोंब्ला अब्ला बेयाव बुजिनानै लानाया मोजां जे AGआ अडिट खालामखानायनि सायावबो बिथांमोनहा आरोबाव अडिट खालामबावदों माने AGनि अडिट खालामनायखौबो डाउट दं बिथांमोनहा बे रोखोम घटना जादों गतिके मोजां नङा आरो बिथांमोना सोरनिबा डिक्टेसनावसो खामानि मावो माने साबमिसिभ साबमिसिभलि बिथांमोना खामानि मावदों आरो सोरजोंबा कमप्रमाइज खालामदों गावसिनि सियारा गोमाजानो गिनानै कमप्रमाइज खालामनो खामानि मावदों दिनै नोंथांमोनहा मोनसे जिनिसखौ आरो नायबाव जे जोंहा टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिंआ जाहैबाय BTCनि ट्रेन्सफार साबजेक्ट दा बेवहाय जोंहा सेक्रेटारि थायो BTCनि सेक्रेटारियानो बियो बेङो आरो बेखौ नायनो थाखाय नमिनेटेड बा मोनसे समाव इलेक्टेड जाहैगोन चेयारमेन टाउन माबानि जा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन थायो दा नमिनेटेड खिन्थु मोनसे समाव इलेक्टेड जाहैगोन दा गोदानै गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि लादों रेभिनिउखौ बांहोनायनि थाखाय मोनसे पलिसि लादों जे बहाबा जुदि रिसर्सेस दङब्ला बेनि सायाव टेक्सेस बसायनायनि दा मिउनिसिपाल बर्डआ मा खालामदों क'क्राझार टाउनाव मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बिराद बुरजा टेक्स बारायनाय जाय मानसिया 2500 होयोमोन बियो दिनै 50-60 हाजार होनांगौ होननानै नटिफिकेसन ओंखारदों सोरबा 700 थाखा बोसोराव होग्राया 1,38,000 होनांगौ होननानै नटिफिकेसन ओंखारदों दा बे रोखोम जुदि खालामो अब्ला क'क्राझार टाउना धंस जागोन बाहाय रावबो न' लुनानै थाफैनाय नङा बाहाय बिजनेस कमार्स होननाय सोलिनाय नङा दा बेबायदिनो खामानि मावदों बे गभर्नमेन्टआ रायजो राजाखौ खस्थ'सो होदों रायजो राजानि मोजां खामानि मावनांगौ गभर्नमेन्टआ रायजो राजाखौ खस्थ' होनायनि उद्देश्य लानानै जेब्ला खामानि मावो बे सरकारा गोबाव थाङा जुदि बेबायदि सिस्टेमैनो थाबाय थायोबा सार BTCनि फिउचारा माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानो BTCखौ दा धंस खालामखाबाय नोंनि साख्रि होनो हानाय क्षमतायाबो गैला नोंनि गाव हारसिङैनो रेभिनिउ जेनेरेट खालामनो हानाय पावाराबो गैला नोंनो हरखानाय 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव आसोल डिपार्टमेन्ट नोंनि शिक्षा बिभाग नोंनि फरेस्ट बिभाग नोंनि हा बिभाग नोंनि PWD बिभाग नोंनि कृषि बिभाग बे मेन बिभाग सरलथाखौ हरफिनखाबाय DCनो आरो बिथांमोनहा बुङो DCआ जोंनि आन्दाराव फैबाय बे नंखाय DCआ माब्लाबाबो BTCनि सिङाव फैया बे मालाय DC आरो बिनि अनुस्थाना आसाम गभर्नमेन्टनि सिङाव थागोन बेनो क्षमता हरनाय माने बे स्टेट गभर्नमेन्टआव हरनाय जाबाय दा बे रोखोम जुदि कन्टिनिउ जायो अब्ला BTCआ बे राभा हासं टिवा काउन्सिल देउरि काउन्सिल बायदि स्टेट एक्टनि काउन्सिल बायदि जागोन आरो बेखौनो स्टेट गभर्नमेन्टनि बहुद बेक्तिया जोंखौ मोजां मोनै मानसिफ्रा बेखौनो सेस्था खालामबाय थादों बेखायनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दिनै चिफ एग्जिकिउटिभ अफिसार होनदों बेखायनो
जोंनि पलिटिकेल हेड जायखौ चिफ होननानै बुंदों बेखौ चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार होननानै बुंदों आरो बेबायदिनो गोबां नामाकरन होगोन। ओंखायनो बिटिसिनि जि मोनसे कन्टिगुवास जाहा बाउन्डारि दङ, सिमना दङ, बे सिमनाखौ सनितपुरथिं कयेकथा गामि सोनानै सेटेलाइट काउन्सिल बानायनानै जोंखौ दुरबल खालामफिनबावनो नागिरदों। दा बे षड़यन्त्र दङ, बेखौ बे नेताफ्रा बुजियाब्ला जोंनि बिटिसिया माब्लाबाबो आरो देरनाय नंला, बेयो फिसासो जाहैगोन। इनकनफिडेन्ट होननानै सानो नामा सारा दा? क्वाइट इनकम्पिटेन्ट। बिथांमोनहा गोरों मानसिफोरनिबो साजेसन लाया। जोङो माब्लाबाबो गाज्रि एडभाइस खालामनाय नङा। जोंनि एडभाइसआ जाहैबाय बिटिसिनि इन्ट्रेस्टनि थाखाय, बिटिसिनि बिभिन्न जाथि गस्थि जों जेसेबां दङ बयनिबो इन्ट्रेस्टनि थाखाय जों खोथाखौ बुंगोन। खिन्थु जोंखौ अपोजिसन मेगनजों नायनानै जों बुंनायखौ नेगेटिभ, सोरबा बुंनायखौ नेगेटिभ बे रोखोम लादों। दिनै गोरों गोरा मानसिनि अभाब गैया जोंनि समाजावबो। बिथांमोनखौ लाफानानै खामानि माव। साफ्रोमबो बर' अफिसारफोरखौ फैग्रों मोना बिथांमोना होखारजोबदों। साफ्रोमबो बर' इन्जिनियारफोरखौ बिथांमोना होखारजोबदों। दा बे रोखोम खालामनानै मा देश सालायनो? बे काउन्सिला, बिटिसि काउन्सिला सोरनि थाखाय? बाहाय लिरनाय दङ जे बिटिसि इज क्रिएटेड फर द डेभेलपमेन्ट अफ बर' लेंगुवेज, बर' कालचार, बर' ट्रेडिसन एक्सेट्रा एक्सेट्रा। दा होमब्ला प्रायरिटिया बर'फ्रा आन्दलन खालामनानै रायजो दाबि खालामनायाव रायजो होआब्लानो 6 सिडुलखौ बानायनानै होदों। गतिके बे जायगायाव जुदि बर' अफिसार थादोंमोना, बर' अफिसारफोरखौ बिपिएफ मोखांजों नायनानै बिसोर बिपिएफसो बिसोरखौ नाङा होननानै होखारोब्ला सोर सालायगोन बेखौ? आरो बेखौनो सालायदों बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय, जाय मानसिफ्रा जोंनि जायगानि सम्पर्के मिन्थिया, जोंनि समाजनि सम्पर्के मिन्थिया, जाय मानसिफ्रा जोंखौ बारा मोजां मेगनजोंबो नायखाया, बेबायदि मानसिफोरखौ लाबोनानै खालामफैनायावथ' दिनै धंस'नि सन्मुखीन जोङो जानांदों। कमिउनिटिनि आइडिय'लजिखौ नायनानै सारमोननि गेजेराव बा जोंनिनो मोननै दोलोनि गेजेराव इउनिटि जानायनि माबाफोर सिमांफोर दं नामा सारमोननि? इस्युआ जेब्ला पलिटिक्सआव मोनसे खोथा बुङो, पार्मानेन्ट सुथ्रु गैया, पार्मानेन्ट लोगोबो गैया। बे स्पिरिटजों जुदि खामानि मावनानै ज' जालायनो हायो जोबोद मोजां। दा एखे खोथाबो बुंदों जे राजनितिकआव बिदाबो गैया, फंबायबो गैया। गतिके जोङो जाथिनि खोथा सिन्था खालामब्लाबो, बिदा फंबाय सिन्था खालामब्लाबो, बेयो जेब्ला पलिटिकेल जाबाय, राजनिति नोजोरजों नायबाय, अब्ला जोङो माब्लाबाबो खौसे जानो हानाय नङा। बे राजनितिजों थांगोन, खिन्थु समाज निति दङ जोंहा जोंनि धर्म निति दङ। गतिके जोङो समाज निति, धर्म निति बायदिसिना नितिखौ लानानै आसार खान्थि बेफोरनि दारैहाय जोङो हारिखौ खौसे लाखिनायनि नोजोरजों जों खामानि मावनांगोन आरो अदूर भबिष्यतआव राजनितियावबो खौसे लाबोफिननायनि जोङो खामानिखौ कन्टिनिउ खालामनांगोन। सार, कमिउनिटिनिफ्राय पलिटिक्सखौहाय देरसिन सानो नामा सार? मा होनदों? कमिउनिटिनिफ्राय पलिटिक्सखौ सारा देरसिन सानो नामा? कमिउनिटि गैयाब्ला राजनिति गैया। नोंनि राजनितिकआ माब्लाबाबो देरसिन जानो हाया। जायहा राजनितिखौनो प्रायरिटि होनानै खामानि मावगोन, कमिउनिटिखौ जुदि नायसननो रोङा, नोंनि खाथियाव रावबो गैयाब्ला नोंनि राजनितिकआ गैला। गतिके कमिउनिटिया फार्स्ट। जोंनाव बर' कमिउनिटि दङ, आदिबासि कमिउनिटि दङ, नेपालि कमिउनिटि दङ, बिहारि कमिउनिटि, बङालि कमिउनिटि, असमिया कमिउनिटि, राजबंशी कमिउनिटि, सूत्रधर कमिउनिटि, बायदिसिना कमिउनिटि, मुस्लिम कमिउनिटि बयबो दंजोबो। गतिके बे कमिउनिटिजों नोंनि पाब्लिक रिलेसना जुदि मोजां नङा, अब्ला नोंखौ राजनिति नेता मानो खालामनो? नोङो राजनिति नेता बानायजालाब्ला नोंनि राजनिति गैला। गतिके कमिउनिटिनि थाखाय खामानि माव। कमिउनिटिनि थाखाय जायहा बांसिन मोजां सिन्था खालामगोन, राजनितिक भाबै बेखौ एम्पावार खालामगोन रायजो राजायानो, कमिउनिटियानो।